Ada pura अबस्था जाबायलै नै गाबोनसो जासिगोन नै बेयारें थांदोंमोन बिनिया नायलांबाय थादो बेजों नै गारि बनायबाय थादों गंसेखौ बेखौ नायनांगौ मारै बनायदों सासे ड्राइभारा आंनिथ' आं बनायनानै साखा थाखा खुलिनानै बेयारें सेयारें खुलिनानै बेयारेंखौ सोफिनबाय नायदो दायो बेजों थांबाय थादो र' मोनसिगोन गंसे माने क्राउन गाज्रि जादों क्राउन प्रिमियाम अइल प्रिमियाम क्राउन थांबाय आरोना बेखौनो दा गोदान लाबोबाय थादों सफायसिगोन दा फुरानाखौ खेवगोन आरोना नै जोंहा मेकानिकफ्रा बसफ्रा उन्दुस्लाबा गोफा जालायासै आरो बिसोरो आंबो फैगोन बाय साखा खेवबाय नै जोंहा गंसेया नै जोंहा बसआ साखा खेवदों नै जोंनिया बिदि क्राउन थांदों नै मा खालामनो उफाय गैया ओमफ्राय मालाय गोसो होनानै खेवदों नुवाखै मा टेनसन जोंहा टेनसन गैखाया ना आरो टेनसन फ्रि नो टेनसन टेनसन लेनेखाने टेनसन देनेगा इबो जाबाय दा अ एसे फोजोबनांगौ नोंबो खेवमारदों ना मास्टार काटा नों खेवनायाव जों नायदोंसो नायदो नै गारि जाबा मा आसान जायो नै हल्ड्रेस नायखाय नै बेखौ हल्ड्रेस बुङो ना साखा खेवग्राखौ ओमफ्राय जेकआबो अल मडेल हिसाबाव थोखायो साफ्रिनायावनो आरो ओरैनो टाइपखौबो खेवगोन ना आयु बेबो अबस्था गैया जाखादोंमोन नै खेवगासिनो जेबो नङा ना गाखोदोंसो नाथाय मा बुस्थु थांदों नै बेफोरो नै बेजों समान जायाखैना गंथामनो मोजां खोन्थासां नै बे जाहैबाय फरबिल नाङो आरोना फरबिल नैबे एक्सेलनि सिगांनि ओमफ्राय नैबेथ' नै अइल प्रिमियाम नामा बेखौ नै बे बुस्थु नुवाखै सेस अबस्था गैया जाखादों नै मायाव मा दं बेयो नायबाथा अबस्थाया गैखाया नै जोंनिया गारिया खुन्दा गारि नालाय सिखाव गारि नायदो नै बा नै ओइ साबथिं माथो गोजौआवसो खाना लाबोदों ना नै बेखौ साबथिं बुङो नै नैबे क्रसआव थांबाय आरोना नै लोगोफोर ओमफ्रायथ' उफाय गैला दा बनायनो हायोब्रा जोङो माने मेकानिक फैनायालाय जोंलाय मा दांनो दरखार नाया नङा होमबा मेकानिक गैथाराबा जोंना ओइ नोंनिया बेयो ट्रेडआ जाखाजोबो ना इयो जायो आंनो बेखौ गोदान होनांसिगोन गोदान होनो दोनै लायबाय आरो बुल्टु मोनसे बायबाय नै साखानि बुल्टु मोनसे बायबाय नोंना नै मोनसेया जेबो नङा सोलिगोन जोंहा गारियाव माखा ब्रिटिश जुगनिसो आसोला गोगोम होखायो नै जोंना ना नुवाखै गोरानसो गोजा लोङा मोनसिगौ बा खाथ्रासो जोंहा जायगानिखा लकेलसो बेनिखायनो देन्जारसो लोंबावबायसो होबावनोसै नै दै साननांगौ नोंथांमोना खिन्थु नै मोजाङै नाय नै मोजाङै नाय ओइ ड्रिं वाटार ओमफ्राय सिङाव नायदो जोंना केबिना माबायदि अबस्था ना नायदो लोगोफोर र' आयौ माथो खेवनो हाया केबिनखौबा नै जोंनि अबस्थाखौ नायदो जोंनि गारिया माबायदि मा रोखोम आयौ लकखौ मारै खेवलायनांगौ नै खेवबाय नै नायदो देन्जार लेथ्रा नुखायो गारिखौ नायलाय हौ बेयावनो उन्दुलायबावसो नै जोंहा सासेया राजिबा ड्राइभारा ओइ नै स्टार नायदो अल मडेल गावसो मिथिगौ बोरै सालायो आंनिखौथ' आंबो खस्थ'यैनो सालायखायो बे एखेखा नुवाखै दाना नायदो उनजों नै दिरुं सिरुं खाखायाखै बेयाव उननि साथिं नै उननि क्राउन दं बेयाव नुवाखै फरबिल नालाय
बेजों खोमसि बेजों आरो फुल बेयाव आरो उननि आरोना बियो उननि टायारफोर बियो नै फुरा नै फरबिलनिया मा थायो नै साफ्टिया बैजों थाङो नै ओइयाव मोनसे ओइ सिगांनि माने बेयाव उननि जाहैबाय आरोना उनाथ' टेनसन गैया जेबो जायाखै ओइ आवगोलनियासो हनै साफ्टियावनो बायदों ओइ ड्राइभारा जाय खेवगासिनो दं